सानसेयारि बड'स खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 26 अक्ट'बरनि बिसानाव फारियै रौता सारियालिनि सोमखोर दैमारिनि नंखाय अननाय, बाक्सानि सबिराम बर'नि दासिमबो लुखांजायाखै, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि गोजोनथिनि थान्दै, सनजित बसुमतारीनि दुखुस्रि, राजिब मुसाहारिनि सोमस्रि, क'क्राझारनि धनु कुमार ब्रह्मनि बर' बिमा, नायखां उजिरनि नोंनि फिननायखौ, राजेश बसुमतारीनि जिउ दिङा, चिरांनि मिल'नि बसुमतारीनि मोदैनि जाना, क'क्राझारनि अरगा बसुमतारीनि आंनि जिउ थांखि आरो क'क्राझारनि सनजिब ब्रह्मनि मोजोमसे जिउ खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'स खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बखरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'स खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।